खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 15 फेब्रुआरि 2026 रबिबार बाराय। दिनैनि सानाव मोनजिनै राशिफोरा बोरै बारलांगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। फै बिदिब्ला मोनथिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना खुसियै दिन बारलांहोनो हागोन। सरासनस्रायै मायबाफोर एसे एनै जेंना जेंसिफोरा फैनो हागौ, जायखौ नोंथांमोना मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। सोरबा आंगो सुबुंजों खामानि फारसे बाख्नायजानाय मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय मुलाम्फा गोनां जानानै फैगोन। गावनि सिनायथिखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिना होनाया मोजां। खामानि फारसे गुबुननि सायाव सोनारनाय लानाया मोजां नङा। थाबथानानै थानाय खामानिफोराव आबुं महर मोनखांगोन। सावस्रि फारसे गाहाम। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना समाजारि खामानिफोराव मान सनमान मोननो हागोन। गुबुननि बाथ्राखौ बांद्राय गोसो होनाया मोजां नङा। खस्थ'नि गोदै फिथाइ थायहोनो हागोन। जिउनि लोगोजों मोजां सम हगार हरनो हागोन। गिदिर प्रजेक्टफोराव खामानि मावनो खाबु मोनगोन। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना सुखु गोजोनै सम हगार हरनो हागोन। जायखिजाया खामानि फारसे सोलायनाय मोननो हागोन। आबै आबौमोनजों सुखुयै सम हगार हरनो हागोन। सावस्रि फारसे गाहामैनो बारलांगोन। जब मावग्राफोरनि थाखाय गाहाम सान। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां। नोंथांमोना दिनैनि सानाव सोरबा मोजां लोगोफोरखौ लोगो मोननो हागौ। मोजां साननाय हनायजों खामानिफ्रा जाफुंसारगोन। सावस्रि फारसे जोथोनै लाखिनाया मोजां। जायखिजाया खामानि फारसे गोसो होना मावलांनाया गोनांथि। गेदेमाफोरनि बोसोनजों सोलिलांनाया मोजां। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। कन्या राशि। राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। आय बांहोनो हागोन। अफिसफोराव खामानि फारसे बाख्नायजानाय मोनगोन। नखराव सुख सान्थिजों बारलांगोन। बायदिसिना गाज्रि साननाय हनायखौ गावनिफ्राय गोजानाव लाखिनाया मोजां। समाजाव मान सनमान मोननो हागोन। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गाहामैनो बारलांगोन। खरसाया बांनो हागौ। थासारियाव एसे एनै जेंनाया नुजाथिगोन। नोंथांमोना मोजां मुवा बेसादखौ जोथोनै लाखिनाया गोनांथि। लांलाय लाबोलाय फारसे सांग्रां थानाया मोजां। फरायसाफोरा दिनैनि सानाव मुखुब जानानै थागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव नांला बांसा साननाय हनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। गावनि गुरै माहि आखुथायजों बयनिबो गोसोआव जायगा लानो हागोन। खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। बेफार फालांगिनि थाखाय बहाबा दावबायनो थांनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। नोंथांमोना जायखिजाया बिथिङावनो गोब्राबै नाजाथाबना खामानि मावलांनाया गोनांथि। जौगासारनाय मोननो हागोन। सरकारि साख्रिजों सोमोन्दो थानाय बिथिङाव जेंना जेंसि नुजाथिनो हागौ। नखराव मान सनमान मोननो हागोन। बहाबा बेरायनो थांनो गोनां जानो हागौ। खायसेफोरा गोदान प्रजेक्टआव खामानि मावनो हागोन। सावस्रि फारसे गाहामैनो बारलांगोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै दिनैनि साना बयजोंबो अनसायजागोन। आंगोफोरजों गोरोबनानै सम हगार हरनो हागोन। गोसोबादि मुवा बेसादफोरखौ मोनफुंनो हागोन। गोबाव समनिफ्राय नांनानै थानाय समस्याफोरा जोबस्रांगोन।
धोरोमारि खामानिफोराव जौगासारनाय मोननो हागोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि बादियै नोंथांमोननि दिनैनि साना रंजा खुसियै बारलांगोन। गोसोआव फोथायनाय लाखिनाया मोजां। बहाबा बेरायग्लांनो थांनो गोनां जानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि बादियै नोंथांमोना गोदान लामाथिं आवगायलांनो हागोन। साननायनि लैथोआव गोजोमना गुबुननि सिगाङाव बांद्राय खोथा बुंनाया मोजां नङा। बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि बिथिङाव गोग्गोयैनो बारलांगोन। केरियार फारसे मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो निला। दिनैनि सानसेयारि पान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजालांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बोरै मोनदों बेनि सोमोन्दै कमेन्ट बक्सआव फोरमायहरब्लानो जाबाय।